आच्छा जों दा गारियाव गाखोबाय प्रबिन ब्रह्म आरो आं बेलाव बसुमतारी जों दा थांगासिनो दङ बहा तामुलपुराव तामुलपुर बर' साहित्य सभानि मिटिंआव बर' साहित्य सभानि मिटिं आच्छा दिनै मा प्रग्राम दं नोंथाङा मिथिगौ ना दिनैथ' ओरैनो डेलिगेट्सनि मिटिंफोरा जागोन फ्लेगाथ' दैखांखांबाय फ्लेग हस्टिं जाखांबाय 8टा बाजायाव दिनै सोर सोर दङ आर्टिस्टफोरा दिनै औ नाम्बार 1 दङ नोंथाङानो फैलाव बसुमतारी आंथ' थाबाय ओमफ्राय दङ बिग्राय दङ गौतम दङ बुदां बल्लभ ब्रह्म दङ दिनै इलिसाबो दं इलिसा दिनै ना मैया थांखो इलिसा दिनै दं दिनै दं इलिसाना दिनै आच्छा आरो माबाखौ फैगोन होननाय खोनादों फुंजाबो फैगोन फुंजाया दिनै ना गाबोन दिनैबो दं गाबोनबो दं बिथांनिया आच्छा फुंजाया दिनैबो गाबोनबो ओमफ्राय जा एकदम हट सिंगार माबा मा होनो आनाया ब्रह्मआ गाबोन दङ मोनाबिलियाव आरो एकदम जा दावगाफुनाय महरगिरि गिताश्रीना माब्ला गिताश्रीयाबो दं गाबोन नितामणि दङ नितामणियाबो गाबोन अके होमब्ला जोङो रायजोफोरखौ खावलायहरदो नोङो नायनो दाहाय फैदो बयबो लोब लैहोर गासैबो फैजोब आच्छा जों दा सरायघाट मोनबाय जेनेबा ब्रह्मपुत्र सरायघाट मोनबाय दा बिनिफ्राय मथा मथि बेसे टाइम लाबावगोन जों 45 मिनिट लागोन बिनिफ्राय 45 जोंनि पिकेडब्लिउसिनि एक्जिकिउटिभ मेम्बारफोरा थांजोब्बाय ना थांजोबाखै अनिल बसुमतारी सारा थांबाय बिथाङा जोंनि एसे सिगाङाव दङ एसे सिगाङाव आरो जा शिबा बिथाङा फैनो हागोन ना हाया मैया फन खालामदोंमोन आंखौ बिथाङा मोनसे गेदेर प्रग्राम लादो बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बेथ' माबायावसो 7 जुलाइ 7 मे आरो बिथांनि बेलेग खामानिबो दंबावो फैनो हागोन ना हाया मिन्थिथ'आ दा मिन्थिथ'वाखै बिथाङा फैबा आंखौ खेबसे फन खालामगोन बाखि एक्जिकिउटिभ मेम्बारफोरा थांजोब्बाय पिकेडब्लिउसिनि थांबाय रमिय सारमोना थांजोब्बाय गासैबो ओमफ्राय मैयानिफ्रायनो दङ बिथांमोना बिटिआरनि सिबाथ' मैयानो नुदों जोङो नङा होमबा बिटिआरनि सिफ आरो जोंनिया हेमन्त बिश्व शर्मा साराबो मैया थांबाय बिथाङा दिनै फैया गाबोन फैगोन आरो राष्ट्रपतिजों लोगोसे मैया थाग थियारि जादोंना जाया बेनिखायनो जायगाफोरखौ एसे उदिस लाहैबाय बिथाङा आच्छा ओमफ्राय बाखि जाथ' एकदम एमएलएफोरा फैजोबदो लरेन्स साराबो फैदो लरेन्स बुरखावग्रा ब्रह्म सार गासैबो दंजोबो बिथांमोना आंनि फेभारेटआ जाबाय लरेन्स एमएलएनि बिथोराव लरेन्सखौ आं जोबोद मोजां मोनो बिथांखौ लोगो हमनाय जागोन आं दा ओमफ्राय बिथांनिफ्राय आङो हायोब्ला गस्ला गांसेनि दाम लानाय जागोन जायखिजाया रायजोफोर गासिखौबो फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय दान्दिसे उनाव जोङो आरो आपल'ड खालामफिनगोन नै दा बेखौनो खालामग्रोनोसै थेंक इउ बेस्ट अफ लाक